हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा दिनैहाय बिग आपडेट लाना फैदों बेनो जाबाय लास्ट डेट गैला बारा गोबाव ADREआव साख्रि मोननो एबा नोंथांमोना ग्रेड 3 ग्रेड 4 आव साख्रि मोननो 5% मार्क्स बोरै मोनगोन बेनि सायाव डिटेल्सखौ डिसकास खालामगोन। जेराव पस्टआ नोंथांमोना गोबां दङ ग्रेड 3 ग्रेड 4 आवहाय जेरै नोंथांमोना 12,600 मोनदों। रिटेन एग्जाम नोंथांमोना जुलाइआव जागोन बिनि सिगां एडमिटनि नटिस फैबा नोंथांमोना चेनेलाव आपडेटखौ मोनगोन। जेराव क्लास 8 फार्स्ट लेभेल 10 फार्स्ट लेभेल HS लेभेल बेनिफ्राय डिग्री लेभेलाव नोंथांमोना पोस्टिं जागोन। स' बेयाव माबायदि सिस्टेमाव लांगोन बिनि सायाव एनालाइज खालामगोन एन्ड ADREआव नोंथांमोननि एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौहाय आपडेट खालामनांगौ आरो खालामनाङा बेनि सायावबो डिसकास खालामगोन। दा लोगोफोर जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। साख्रिनि जेब्लायबो नोंथांमोनाहाय आपडेटखौ मोनबाय थानो हागोन। दा बेखायनो जों थांसै फैदो गोबाव खालामा अफिसियेल साइटआव जेराव जोङो सेपासिट'खौ जों मिथिगौ बेयावनो एप्लाइ जागासिनो दङ। दा बेयाव नोंथांमोना गोबां रोखोमनि डिजिटेल कास्ट सार्टिफिकेट बार्थ सार्टिफिकेट PRC गोबां रोखोमनि खालामनो हायो। लोगोसे मिशन बैसोमुथिबो खालामनो हायो। बेनि सायाव आं भिडिअ खालामथ'वाखै मानोना गोबां टाइम दङ। देन बेनिफ्राय जोङो डाइरेक्ट नायनोसै जोंहा माखासे डिटेल्सखौ बेनो जाबाय सेपासिट'आव एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नोंथांमोना खालामनांसिगौ आरो बिनि लास्ट डेट फोसावदोंमोन आरो बे लास्ट डेटआवहाय मा होनदों जों डिटेल्सखौ नायगोन आरो बेनो जाबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज। दा जोङो बे खामानि मावनोबा जों लगिनआव क्लिक खालामनांगौ आरो लगिनआव खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना जायफ्रा ID दङ बे IDजोंनो गासैबो फेमिलि मेम्बार्सनिखौ नोंथांमोना खालामनानै होनो हागोन एबा न'खरनिखौ खालामना होनो हागोन। दा जोङो लगिनआव क्लिक खालामबाय। दा लगिनआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना जि ID दंखायो जि खालामनाय नोंथांमोना बेजोंनो गासैबो खामानि मावनो हागोन। लोगोसे नोंथांमोना जुदि ID गैयाबा नोंथांमोना निउ इउजाराव थांनानै IDखौहाय नोंथांमोना खालामनांगोन अब्लासो बे खामानिखौ मावनो हायो। जियानो जा नोंथांमोना डमिसाइल खालामनाय बा बार्थ सार्टिफिकेट जि खालामनाय बेयाव नोंथांमोना साइन इन खालामनानै नोंथांमोना अनलाइनखौ खालामनो हायो। दा बेयाव मोनसे गाइडलाइन्स जों दासिमबो क्लियारलि मोनाखै जे ADREनि थाखाय जे नोंथांमोना आपडेट खालामथारनांगौ होननानै गाइडलाइन्स बेबादि अफिसियेल नटिस गैया। नाथाय लास्ट डेटखौ बिथांमोना बुंदों 29 फेब्रुवारि मानोना बे फेब्रुवारि दानावहाय गासै 29 डेज दङ मानोना लिप इयार। स' बेयाव नोंथांमोना बेखिनियाव खालामनांसिगौ नाथाय बिनि उनाव बारायगोन ना बाराया जेबो अफिसियेल आपडेटखौ बिथांमोना शेयार खालामाखै नाथाय डाइरेक्ट लास्ट डेटखौल' बुंदों। स' बेयाव नोंथांमोना रेजिस्टारखौ खालामनांगौ आरो खालामना गोबां गोनो गोथो जागासिनो दङ मानोना बिनि लास्ट डेटआ बारायोबा स' नोंथांमोना फिन खनसेबो आपडेटखौ मोनखागोन अफिसियेल नटिसखौ अब्लाबो जायफ्रा खालामाखै नोंथांमोना खालामना लायोबा मोजां। देन बे अफिसियेल नटिसखौ लाबोबाय रेजिस्टार नोंथांमोना मोनदों एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव नोंथांमोना मोनसे नटिस खालाम बेयाव माखासे कन्टेन्ट होदों फिचार्स होदों जे नोंथांमोननि क्वालिफिकेसन आपडेट एक्सट्रा क्वालिफिकेसन बेनिफ्राय नोंथांमोननि कारेन्ट स्टेटास एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि वार्किं एक्सपिरियेन्सनि सायाव बेयाव होनदों सेपासिट'आव थांनानै खालामनो होदों। स' बिनि लास्ट डेटखौ नायोबा अफिसियेल हिसाबै नोंथांमोना मोनदों 29 फेब्रुवारि। स' बेयाव मोनबाय नोंथांमोना। देन बेनिफ्राय वाट्सएप नाम्बार दङ बेनिफ्राय कल फ्रि नाम्बार दङ बेनिफ्राय मेल दङ। स' बेयाव कुवेरिस दङबा सोंनांगौ दंबा नोंथांमोना सापर्ट खालामनो हागोन बा सोंनो हागोन बेनिफ्राय लानो हागोन होनना बुंदों। स' बेखायनो आं मोनसे मेसेज खालामदोंमोन वाट्सएप नाम्बाराव बिथांमोना ओरैबायदि रिप्लाइ खालामदों स्क्रिनाव नाय जे आं बुंदोंमोन जे आपडेट खालामखानायफ्रा खालामनांगौ ना खालामनाङा बिथांमोना बुंदों 3 जानुवारिनि जुदि नोंथांमोना सिगां जायफ्रा एप्लाइ खालामदोंमोन स' बिथांमोना बेयाव आपडेट खालामनो होनदों थिनदों अके एन्ड बेनिफ्राय जुदि 3 जानुवारिनि उनाव नोंथाङा जुदि आपडेट खालामदोंबा एबा गोदान एप्लाइ खालामदोंबा स' नोंथांमोना जेबो खालामना होननानै बिथांमोना बेखौ बुंदों। नाथाय बिथांमोना बुंनाय बादिबा डेट मिन्स गासैबो इनडाइरेक्टलि खालामनांगौ बे बाथ्राखौ बुंदों आरो दा बेनिफ्राय नोंथांमोना एसेब्लाबो आइडिया मोनबाय जे नोंथांमोना खालामोबा मोजां माखासे जब बांसिन चान्सखौ मोनो जेरै नोंथांमोना मिथिगौ जायनि न'खराव गार्जेनफ्रा साख्रि गैया 5% वेटेज मार्क्स मोनगोन होननानै। दा जाहोना बेनो एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव कारेन्ट स्टेटासखौ बिदों डेट मिन्स जे नोंथाङा मा मावमारदों बेखौ मिथिसिगोन। नोंथाङा जेबो मावाखैबा जेबो टेनसन गैया आनएमप्लयडआव नोंथांमोना होबानो जाबाय। आनएमप्लयड होबा जेबो नोंथांमोना जेबो सेलारि आपडेट होनाङा अके आरो जायफ्रा साख्रि मावखादों नोंथांमोनाहाय जेब्लायबो एमप्लयड होनांगोन स्टेटआनो जा सेन्ट्रेल जा बबे मावदों बहा मावदों मा पस्टआव मावदों मा डिपार्टमेन्टआव मावदों गासिबो डिटेल्सखौ होनांगौ आरो नों जुदि मावदोंबा स' नों मावदोंबा नोंथाङा 5% रिजार्भेसनखौ मोननाय नङा। दा नोंथांमोननि बेनिफिट्सआ बेनो जे नोंथांमोना खालामना लायोबा जुदि भेरिफिकेसन जायोबा जोंहा 5% मोननो थाखाय नोंथांमोना जेबो साख्रि गैया होननानै जाहाथे नोंथांमोना होनानै लायो आरो न'खराव साख्रि दङबा मोननाय नङा न'खराव साख्रि गैयाबा नोंथांमोना 5%खौ मोनगोन। दा बेनि थाखायबो मोनसे बेनिफिट्स जुदि नोंथांमोना खालामना लायोबा मोजां जाहैगोन जेब्ला रिजाल्ट ओंखारहैयो अब्ला बेयाव बिथांमोना एड खालामनांगौ नाथाय क्लियारलि बेखौ बुङाखै बाट खालामना लायोबा नोंथांमोना मोजां। दा बेखिनियानोसैमोन नोंथांमोननि एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ। दा नटिसआ बेबायदि जे नोंथांमोनाहाय कम्पालसरि खालामथारनांगौ होननानै बिथांमोना गाइडलाइन्सखौ दासिमबो होआखै आरो लोगोसे खालामाबा मा जागोन बेनि सायावबो डिटेल्सखौ होआखै। दा बिनि लास्ट डेटआ 29 फेब्रुवारि।